मैगं फाननायानो जोंखौ मा जादों होनना नाहरबाय थानानै हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय दिबिस ब्लॉग आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर जियानो जा आं दिनैहाय नोंथांमोनजों आंनि डेली ब्लग शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो आरो भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर लोगोसेनो आंनि भिडिअखौ जुदि गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसेनो बेल आइकनखौबो एसे माने दामनानै होदो आरोना लोगोफोर जेन आं गोदान गोदान भिडिअ एगारबा नोंथांमोननि खाथियाव माने थाबै सहैनो हायो आरो बिनि थाखायनो दे लोगोफोर ओमफ्रायो दिनैयो माने आंथ' सिगां होनबाय थादोंमोन नालाय जोंहा दुकान रुमाव माने गुदाम गैया दुकानावनो बिराद गेदारिं जायो दुकान रुम माने मालिका बानायगोन होनबाय थादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्रायो दायो माने गुदाम रुम बानायनो स्टार्ट खालामबाय आरोना दिनैनिफ्राय माने दाखालि बावैनो माबाखौ मा होनो खुन्थानि माबाखौ होबाय आरो दायो बानायनो स्टार्ट खालामबाय आरोना दिनैयो फैदों मिस्ट्रिफोर ओमफ्रायो दायोथ' आं दाखालि बावै फैयाखैमोन नालाय ओंखायनो देखायनो हायासै लोगोफोर ओमफ्राय दिनै मा खालामगासिनो नायहैनि आङो बेखायनो माने जोंहानि दुकाननिफ्राय एसे साइडआव बानायनानै होदों आरोना माने जोंहानि उनथिंजाय आदानि दंखायो नालाय जोंहानि आदानिनो आरोना बेनाबो गुदाम रुम नांगौ नालाय बेना हार्डवेयर दुकान ओमफ्रायो बिनिया जोंहानि न'नि माने जोंहानि दुकान रुमनि उनथिंजाय जाबाय आरो ओमफ्राय दायो जोंहानि आरो एसे साइडआव जाहैबाय आरोना लोगोफोर जेबो नङा जेयानो जा माल दोननोसो नांखागौ नालाय ओमफ्रायो बिदिनो मालाबा सानफोराव एसे माने मालाबा दाथ' गरम दिन नालाय माने जानला माला जानोबो हाया ओंखायनो इयावनो एसे संनाय खावनायनि बेबस्था खालामनो होननानै बानायबाय आरोना बेयावनो रुमालाय बिराद गिदिर बानायदों आरोना लोगोफोर जेयानो जा दायो बानायबा आरो बेसेबां गोबावसो नाङो मास मोनसे 2 मासआथ' नांखागोन ना कमप्लिट जानो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दुकानाव दंफैयो आरो लोगोफोर दुकाननिफ्राय दासो नायनो थांनो नागिरदों आङो जोङो हाखु दाखुनो दुकानाव फैबाय आरो फुङावनो फैदों दिनैयो ओंखायनो आं न'निफ्राय फैनाय खिन्थाफैनायासो लोगोफोर दासो आङो दुकानाव फैनानै भिडिअखौ माने स्टार्ट खालामबाय आरोना दायो दा बारा गोबाव खालामबाय थाला लोगोफोर नायहैनो थांनि जियानो जा बिदिबा फैफाबाय थादों आंजों लोगोसे लोगोफोर आंनि सनाफोरखौ बिदिबा नै बिथिंजाय लोगोफोर रडफोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय आरोना साइडनि हाफोरखौबो जावनानै लाखाजोब्बाय नै दायो रेडि खालामगासिनो आरोना खुन्थाखौ गायनो थाखाय ओमफ्राय मालिकबो फैदों ओमफ्राय आरो मिस्ट्रिफोराबो दिनैसो फैदों आरोना देवबाराव बिसोरो फैया दिनै नै सब रेडि खालामनाया जाबाय आरो दायो नै मा नियम खालामसिगोन आरोना बिदिथ' नियम जेबो गैया गुदाम न' लुनायसो नालाय ओरैनो जानला मोनला धुप सावनानैल' गायसिगोन आरो दायो मस्लाफोरखौ लानानै दोनफैखाजोब्बाय आरोना बिथिंजाय नोंसिना गुमैया धुपखौ सावबाय आरोना मालिका नोंसा गुमैखौ धुपखौ सावनो होबाय नालाय ओमफ्राय नै दायो सावबाय बेनो माने हाखराव माबाखौ सिमेन्ट गलायनायखौ होग्रोसिगोन आरो दायो जि बार सिउ बारबाय थादों जोंहानियाबो जोंनि दुकाननि खावसे बै साइडथिंजाय ना जोंनि दुकान आरो बै लाइनथिंजाय मानसिफोरखौ संबाय थानायथिंजाय बिबार नांगौमोन आरोना बिबारखौनो खाथियाव मोनासै आङो मिन्थिनाय ओमफ्राय न'निफ्राय लाबोफाखागौमोन आंबो मिन्थिया माने खुन्थाखौ आं गायखांबायसो सानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैसो खुन्था गायदों नै नङाबालाय आं न'निफ्रायनो लाबोगौमोन दायो नोंसा गुमै होखांनायनि उनाव मालिका होबाय बेथिंजाय दुकान रुमखौ माबाखौ आराम्भ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो दायो नैबे आदानि माने गुदाम रुम बेसानियाबो नैबेयावहाय बिराद माल दङ नालाय ओमफ्राय जाना नैबे साइडथिंजाय जाहैबाय आरो एसे
बे लामानि एसे साइडआवहाय dalam room bikin redukan biasa tidak saya थांबानो गुदाम रंखौ मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दुकानाव फैफिनबाय आङो नायनानै माने खुन्था गायबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दायो दुकानाव फैफिनबाय आरो गरमथारबो बिरादनो ओमफ्राय जाहैनो मुखुबबाय ना नुवासै भिडिअ बानायनो लेंबाय थादों आरोना बेखौ फंबायखौ ओमफ्रायो लाजियो जाहा नालायनो गाव थाबालायनो साबसक्राइबार खमिगोननो आरोना ओमफ्रायो भिउसआबो खमिगोननो ओंखायनो फैया जाहाना दहाय फैनानै जिरायनानै दंफैयोमोन सासेया बिमाया बुंदोंमोन आरोना भिडिअ थाफानो थाखाय ओमफ्राय थायासै फंबाय फैदों दे हो दायो साहा लोंनो नागिरबाय जोङो ओमफ्रायो सानिले जाने बिना sini ना sini लगा sini लगा gimana extra cost apa 500 kali disuruh 500 kali apa khua bustu na lage khua bustu juga tanah juga lagi buat tax gue ya ini sini ना देखो sini kalau sini bisa loh kalau कम दिसे केक ले आसर नै केक नै क्रीम बनाबो क्रीम बनले তিনটা হ্যাঁ তিনটা না লাগে দোকান ले তুমি না খাই কোন কি পাওয়া যায় চাব লাগিব দোকানত কি পাওয়া যায় সাসিলা আৰু মুগা আৰু মালসা আৰু ৰেড আছে সিঙ্গার দাম কিমান 10 টাকা আৰু হেৰি বালুচাৰ দাম सब 10 টাকা মিষ্টি নাপায় নেকি মিষ্টি নাই ইদা গরম হইছে বনাবো লালমোহন দহি পরোটা পরোটা পুরি পায় পরোটা খালে মতি দোকান খোলা আজিপা 7টা 6টা কোথায় দোকান খোলা থাকে না কোথায় থাকে মঙ্গলবারে খালি আগবেলা বন্ধ থাকে মঙ্গলবারে কিয় বন্ধ রাখা মঙ্গলবারে ইয়া মন্দিরতে মন্দিরত না ভগবানের নাম ঠিক আছে বহুত বহুত ধন্যবাদ এই যে আৰু কিবা লাগিব নালাগে হ'ব আৰু পিছত খাম लोगोफोर बिथिंजाय मा होनो नोंसागुमिया ओंखाम लाबोदोंमोन आङो ओंखाम लाबोआखैमोन नालाय ओमफ्राय आरो नै दिनै नोंसागुमिया अफार होलायबाय आरोना सावमिन जानोसैलाय आरो दायो नोंसागुमिया जाना लाग्रोदों बिनि उनावसो आं जागोन आरो टेस्टि बहुत टेस्टि माने बेयाव मोजां माने बे हटेलावहाय मोजाङै बानायनानै हरो नालाय ओंखायनो आङो बेयावनो लायो आरो माने बेलेगनो माबायदि होयो मिथिया आङो माने मोजांनो थोरसियाव जुनानै हरखायो आरोना नै दायो सावमिन जागासिनो पुस्तका लायना आइसक्रिम जानि नै बाजिया थान्दा होदों 10 टाकानिखौ जाना लाग्रोनोसै दायो इखौ साबदों फासावसैना गोथाव ना जाबाय दिनै जाबोदों नोङो जादों मैगं फाननायानो जोंखौ मा जादों होनना नाहरबाय थानानै सोबाय दा बबेयाव याव रायलाय मबाइलावलाय बोरै सोनो हानो ना मानसिखौलाय बोरै सोनो हानांगौ मबाइलाव गोथाव नंगौना नङा गोथाव गोथाव
दिनैसो जाफेरदों साहा लोंनांला नोङो एबारनिफ्राय बिदि जादों मैगं फाननो होबाय ना 10 थाखा साइकेल सलायनो बोलो मोनो एथा बिसि दे बिसि सारिथा दे बिसि खार जाल्ला जानो सुना साखै फाय बैनो प्लास्टिक सगुरनि सोखांना सुनजो दा प्लास्टिकनिबो अजन जागोन ना हाफाय खुमाबाय दां हनै हाफाय जागोन नेट नायबाय थानायानो जोगोनाखै फैसाम होननानै 3टा 20 टाका उथि थांगोन हो होमबाबो फिसा दा थाइनै लाबाबो जायोना थाइसे फिथायाव मिलायनानै लादोब्रा थाइनै थाइबाजों 10 टाका जागोन थाइनै जायो नामा आङो थाइब्रै लानोसै 20 टाकानि जायो दा ना फिसा लादो आरो नोङो गावनिखौ जाया लागोन दा बाजैया लागोन आं लायालै जानो बायो जोगोनार नोंनोसो बासिना होदों आङो थाइब्रै 20 टाकाल'आलाय मिनिखादों गोथाव नङा खोमा जोगोनारानो थाइजाबा गोथाव नङाबाथाय फैनानै रायफैजाफिनबाय बियो मन्दिराव थांबानो बायनो हागोन आं थगन लानानै जिरायबाय केजि हिसाब ना मा जाखो बिलाय मानो एम्बु सुदों बेरे सिङाव थाङा बे बेरे गोमो सुयो बे केजि सुद' नों 1 केजि लागोन नै सनाफोर बिथिंजाय जोंहा नोंसा गुमैया आंनो गाबोन बेलेगाव थांगोनखाय गारि गाखोदोंखाय मा लाबोना होफैगोन नै ओमफ्राय बे बिस्कुट ना बिस्कुट ओमफ्राय केक मोननै ओमफ्राय भुजिया मोननै लाबोना होफैबाय ओमफ्राय बिथिंजाय न'आव थांनो माने रानना थाहैगोन बायदि नै पटल आरो बिलाथि बायना हरखादों आरो आं मोजां मोनो नालाय ओमफ्राय आरो मैगंबो बायबाय भिन्दि मुला मुला नङा लाइ बेखिनिखौ बायनानै हरबाय आरो ना दायो आङो न'आव थांसै गाव दोनना फैसिगोन आरो ना दखाननिफ्राय दायो ओमफ्राय जोङो थांबाय थानोसै दे सोनाफोर नै लोगोफोर बिथिंजाय आङो हाखु दाखुनो दखाननिफ्राय थांब्रबनानै मिसुगुर फुना फैबाय आरो ना ओमफ्राय खानायखौबो हास'ना फैबाय आङो लोगोफोरखौ सुंनो ओमफ्राय नोंसिना गुमैया मिन्थिया हाखु दाखु आं स्टेप सिननो नागिरदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेलेग जायगायाव नोंसा गुमैया सेलाइन हैनांगौ जाब्रबबाय नालाय ओमफ्राय दखानाव थांफैनांगौ जाबाय आङो ओमफ्राय हाखु दाखुनो माने पार्लारनि लोगोआ माबा लेजारखौनो सिनना हरबाय आरो ना जि हाखु दाखु 10 मिनिटबो माबायासै दां जि हाखु दाखु सिनना हरबाय बेसोरा आङो नोंथांमोननो खिन्थाबाय थायासै आरो ना लोगोफोरनो जि गुसुं जाबाय दायो खानाया जियानो जा माने हाखु दाखु जायोना माने फुङावबो फैनो ओमफ्राय खानायखौ बिदि हगारबोनोबो हाया खानाया खिंख्रा नालाय मालायनि बायदि साइज नङा लोगोफोर ओमफ्राय आङो मा खालामबाय खानायखौ हास'ना लाबाय आरो ना लोगोफोर बेयो जियानो जा हाथायबो एसे खालामबाय जे मा होनो लाइ मैगं लाबोबाय ओमफ्राय भिन्दि सेरसे लाबोबाय आरो ना दायो आं आइ लाहानावसो थांनो नागिरदों लोगोफोर माने गाबोन बेलेगाव थांनांगौ दङ आरो ना गाबोन नोंथांमोननो खिन्थाबाय थागोन आङो बहा थांनांगौ दङ जोङो आइ आनै ओमफ्राय आं थांगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय जोंहा नोंसा गुमैया थाङा आरो जोङो साथामजोंल' थांगोन लोगोफोर ओमफ्राय गाबोन बहा थांनाय जायो मानो थांनो नागिरदों नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर होमबाना मिथिबाय थागोन आरो ना जियानो जा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो दे लोगोफोर आरो दिनै बारा गोबाव खालामबाय थाला आरो ना दिनै आरो गुदाम रुम बानायनायाबो माबायदि जाखो आं उनावहाय थांफिनासै आरो ना लोगोफोर जिखिनि फुङाव देखायबाय बेनोल' ओमफ्राय जियानो जा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'नोसै आरो ना लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय